Halo लोगोफोर जों दा हाथायाव थांनो फैगासिनो कुमारिकाटा हाथायाव बेरायनो थांनो नागिरदों आरो मिस लोगोसे मिस पुर्णिमा मिथि थाहैबाय मिस रुन्जु रांख्रेब नामा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टबो नायलांबाय थादो नांलायनोसो इन्टारेस्टमोन नायलायनो गणेशगुरी चक फुंनिया होजोब्बाय खोमा ना बासाव 10 टाकायावनो सहैगोन आरो ना माब्ला फैगोन बासालाय बास फैबाय बासाव थांसै हा Narsari. कुमारिकाटा हाथायाव बेरायगासिनो जोङो मानसिफोरनि बायनानै बै सिगाङाव मोनोफोरा
गुसु गोजोन बार बारदों हेल' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंब्ला नायलांबाय थादो